आंना माखुसि नार्जारि। मा गामि? कुमारपारा। मा जाखो नोंनि न'आ? आंनि न'आ आं थानाय न'खौ सिफायलांबाय आरो जानो माइ दोननायखौ बस्थाब्रै जादों। माइरं। माबेसेमोन मैदेरालाय? मैदेरा मानै। नों मा खालामना दंमोन? आङो उन्दुनानै दंमोन। ओमफ्राय उन्दुनानै दंखाय न' सिङावनो गाबख्रावबाय थाबाय रावखौबो मोनासै। बेखौनो न'खौ सिफायनानै माइखौ जालांजोब्बाय। माइरंबो जादों माइबो जादों। माइआ बस्थाब्रै, माइरं बस्थासे। नों हारसिं थायो? आं हारसिं थायोमोन। रावबो गैया? रावबो गैया। हर गेजेर जाबायमोन ना? 12था जाबाय होनदों। 12था जाबायमोन। हेल'।